हेल' लोगोफोर नै जोंहा मोनसे जानायनि मोनसे लाहार फाहार खालामदों बेनो जाहैबाय दाउ गथायै नै हांनायनि मोनसे लाहार फाहार खालामनानै दोनदों नोंथांमोना नायलांदो भिडिअखौ जोबजासे आरो मा मा ओंख्रि बेखौथ' बार हो नोंसिनासो दिनैनि बे जानाय भिडिअखौ नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाहैबाय नै लोगोफोर दा बेखौ माने हांनानै जानाय नामा दा बेखौ जोङो खालामगासिनो न'आवहाय जानो नागिरदों लोगोफोर दा नै अरा सुबाय लोगोफोर नै जोंना दाउ हांनायनि लाहार फाहार खालामदों जोंना आलासियानो बिराद मोजां जों सुफ्रा जाहोयो दा नै हिन्जावा बानलु देना होग्रा आंथ' रोंखाया नाला गैखा नै दाउ मासे हांनो थाखाय सावबाय बेखौ दा नै लोगोफोर बेखौ लगायबाय भिडिअखौ नायनानै नोंथांमोनहा मोजां मोनोबा साबसक्राइब खालामनानै होदो आरो बिदिनो लाइक आरो कमेन्ट हरदो आरो नोंथांमोनहा नेनानै थादो फैगौ समफोराव बिदिनो फिसा फिसा भिडिअ लाना फै नोंथांमोना नुनो मोननाय बायदि माने दासिमबो आंहा बांद्राय इसिबां गैया लोगोफोर माने एसे लाजिनायबो दङ बेनिखायनो आङो बांद्राय भिडिअ लाबोला आरो बिदिनो नोंथांमोननि घटनाफोर जायोबा बेबायदिनो हगारो आङो फिसा घटना मोनबा बांद्राय हासियारि जेनेबा सानफ्रामबो आङो गैयिखौ हगारा दा जोंहानि जानायनि मोनसे लाहार फाहार जोंहा आलासि फैदों नालाय दा बेखौ हांनानै जानोसै लोगोफोर ओंख्रि संनानै जाबा बांद्राय टेक्स मोनजायानो आंथ' रोङा नालाय दा नै गावनो गासैखौबो लगायनानै गावनो सावनानै गाबोन आराम थांदो रबिबारखा समबाराव थांनो समबाराव दा खुसिबाव बेरायहैबावनोसै बेदर होग्राफ्रावसो मस्लाफोरसो दंमोन ना मानसिया अब्ला भिडिअखौ जोबजासे नायलांदो लोगोफोरा आरो मा मा ओंख्रि संदों जाहोदों दा नायबानो जाहैबाय लोगोफोर मोनबावबायसो इयो जाजाबावबायसो ओमफ्राय गिहिल' होबाय थावआव एसेल' फुदुंखानानै हरबाय बेखौनो जाबायनो माबा थायो गिहिजों थैजोबखायो जोङो आखाया जि मोजां जाखासिगोन एथ' गिदिर जाफेरो गानि बायदि जानो नागिरदों मामि माबोरै बे मन्दिर खाथियाव नंद्राया महामायानिखा महामाया मन्दिरनिबोनो सिगां ओंखारनांगौ जिखुनु जाया महामाया मन्दिरावनो ओंखारनो थिनदोंलै महामाया मन्दिरावनो सिना बाजाराव नाङा महामायावनो दे बेखौ ओरैनो अखागोन नामा हो सासे अखागासिनो हनै ओरै होबा अखानायखौ हो अखागासिनो हनै गोखामद्राय जाबावबाय जौबा सासाना बिगुरना बिगुरा इदि जाबो जानाया लोगोफोरना जोंना एकदम गोथाव जाखादोंलै दहायबो लगायनायाव खेबदों बेयो अखानि सानजों Con này phải hút cái bột béo con này không? Con nào cũng được.
हनै बखि बनदां रुलालाय जि हांला आं बखि बन नै जोंना फंबाया एक्सपार्टार बिथाङानो जोंनो जाहोयो बाबा सानदे स्कुल थांला दिनिया नै जादो है हारायाबो गारदोलै दा आराम जानायनि हनै बखि बन बे अखानायखौ हा रुनांगौ जाखो हनै बखि बनदां रुलालाय जि हांला आं बखि बन नै जोंना फंबाया एक्सपार्टार बिथाङानो जोंनो जाहोयो बाबा सानदे स्कुल थांला दिनिया नै जादो है हारायाबो गारदोलै दा आराम जानायनि दैया दङ बे गारबोखौ गावसिनि उन्दैफोरनो दिनै दा थांसै रा हर थालांदो औ दिनै दा थांसै सान हास्लाबखाला सप्तासे थालांनो होनदों देनां थांगोन ओमफ्राय जाखांबायबो दानो जाखांबाय औ आइसो आं जानोसै लायदारा हादो हाब भिडिअ खालामलायबावदों जोङो हाब ना खर'लायबावसो खादो खादो मा ओंख्रि दङ खादो नुजोबो खादो नैबे जाबाय ना खाथ्रा अमा दिसि आरो बिनिफ्राय नाथुर जुनाय आजिना बिथ्रय नैबे जाहैबाय ना सिथि नैबे जाहैबाय नै ना माथा खर' लागायबाय जानाया दावहांनायखौथ' लारोङाखिसै जानायाथ' माबायदि जाखो जोंहा नै आलासिया जासाबबाय मोजां जाहोनो हायासैलै लागायबाय नै ना खाथ्राया ना खाथ्रानो जोंनावथ' खाथ्रासो होनो